हेल' लोगोफोर, दिनै 20 अक्ट'बर आरो बे 20 अक्ट'बरनि फुंनि समाव नोंथांमोननो जेसेबांनाखि गोनां खौरांफोर दं बेखौ नोंथांमोननो लाबोदों आरो बेजों लोगोसे कारेन्ट एफेयार्सबो बियो नोंथांमोना नुनो मोननाय जागोन। दा फैदो फारि फारि जागायलांदिनि सेनिफ्राय। दा बाहाय नुनो मोननाय जादों गिबिसिन मुलुगनि गेजेरावनो स्ल'भाकिया हादरा कर'ना भाइरासनि सांग्रांथिनि थाखाय मास टेस्टिं फोसावबाय होनदों, मास टेस्टिं खालामनो थाखाय। आरो बे मास टेस्टिं खालामनायनि मुलुगनि गिबि हादोरानो जागोन स्ल'भाकिया। दा बे स्ल'भाकिया हादरा मास टेस्टिं खालामनाय फोसावजेनबाय आरो मास टेस्टिंआ जाहैदों मा होनदों, बबेबा मोनसे बिल्डिं कम्पाउन्डआव थानाय गासैबो मानसिफोरखौ खेबसेयैनो कर'नानि थाखाय टेस्ट खालामनाय जागोन होनदों आरो बेयाव जुदि पजिटिभ मोनोबा बेखौ कमप्लिटलि खेबसेयैनो सिल खालामनाय जागोन आरो बेनिफ्राय जुदि बाहाय साबसेबो पजिटिभ गैयाब्ला बेखौ कर'नानिफ्राय उदां होननानै बेखौ फोसावनाय जागोन होननानै बुंदों आरो माने मोनसेयैनो बबेबा व्यक्ति न'खरखौल' नायालासे एबा सासे मानसिखौल' नायहोआलासे खेबसेयैनो मोनसे कम्पाउन्डआव थानाय गासैखौबो खेबसेयैनो टेस्ट खालामनाय जागोन होनदों। बेखायनो मास टेस्टिं होननानै बुंनाय जादों होनदों आरो बेखौ गिबिसिन स्ल'भाकिया हादरा खालामजेननाय जादों होनदों, बेखायनो बेयो गोनां जागोन। आरो स्ल'भाकियानि सोमोन्दै नोंथांमोनहा नायना लानो हानाय जागोन। केपिटेल ब्रेटिस्लाभा, बेनिफ्राय नुनो मोनगोन प्रेसिडेन्ट जोजाना कपुट'आ, बेनिफ्राय प्राइम मिनिस्टार जानानै दङ इगर मट'भिक, कारेन्सिया जाहैबाय इउर'। बेखौ गोसोआव लाबानो जाबाय। नेक्स्टआव नुगोन नाम्बार 2 मिनिस्ट्रि अफ इडुकेसना, माने जोंनि इउनियन मिनिस्ट्रि अफ इडुकेसना कपिला केम्पेइन लन्च खालामदों होनदों, कपिला केम्पेइन। आरो बेखौ इउनियन मिनिस्ट्रि इडुकेसन मिनिस्ट्रि बेयो जाहैबाय जोंना रमेश पक्रियाल बिथांनो होनाय जादों आरो बेखौ थांनाय एपिजे आब्दुल कालामनि जोनोम सानाव बेखौ लन्च खालामनाय जादों, बेयो गोनां जागोन। बेनिफ्राय नाम्बार 3 दं स्लिनेक्स 2020 एक्सारसाइज, SLINEX 2020 एक्सारसाइज। बेखौ भारत आरो श्रीलंकानि गेजेराव खुंनो लानाय जादों होनदों। बेखौ आरो बे खुंनाया जाहैबाय 90 खेब जागोन, 90 खेब एक्सारसाइज, 8 एडिशन एक्सारसाइज। बेनिफ्राय बेखौ मा होनना बुंनाय जाबावनो, श्रीलंका बिलेटारेल नभेल मेरिटाइम एक्सारसाइजबो बुंनाय जायो होनदों आरो बेखौ श्रीलंकानि थ्रिनकमाली मुंनि जायगायाव बेखौ फालिनाय जागोन एबा खुंनाय जागोन। थांनाय 19निफ्राय 21 अक्ट'बरसिम बियो खुंजागोन होनदों बे एक्सारसाइजआ। बेनिफ्राय नुगोन नाम्बार 4 उत्तराखन्ड रायजोआ बावैसो दा हेन्स जलधारा स्किम फोसावदों होनदों। दा हेन्स जलधारा स्किम बेखौ फोसावनाय जादों होनदों उत्तराखन्ड रायजोआव आरो बे उत्तराखन्डनि सोमोन्दै नोंथांमोना नुगोन। बे जाहैबाय केपिटेल देहरादुन, बेनिफ्राय चिफ मिनिस्टार त्रिपेन्द्र सिंह रावत, बेनिफ्राय गभर्नर बेबी मुर्जिआ जाना दङ। बेनिफ्राय नाम्बार 5 इन्डियान नेभिआ सुपारसनिक क्रास मिसाइल टेस्ट फायार खालामनायाव आरोबाव मोनसे जाफुंसार जाबावबाय होनदों आरो बेखौ INS चेन्नाइआव खालामनाय जादों बे टेस्टखौ आरो बेनि मुङा जादों ब्राह्मस। बेखौ गोसोआव लाबानो जाबाय। इन्डियान नेभिआ खालामदों बेखौ सुपारसनिक क्रास मिसाइल टेस्ट फायारखौ। बेनिफ्राय नाम्बार 6 AAI एबा एयारपर्ट अथरिटि अफ इन्डिया, AAI नि फुल फर्म। दा बेयो अरुणाचल प्रदेशनि हंगली मुंनि मोनसे जायगायाव ग्रीनफिल्ड एयारपर्ट लुनो थाखाय थिरांथा लादों होनदों आरो गनायथि होदों होनदों। दा ग्रीनफिल्ड एयारपर्टआ बबेयाव लुजानो हागौ? गोदानै ग्रीनफिल्ड एयारपर्ट लुनो नागिरदों, बेयो बबे जायगायाव होननानै बुङोबा अरुणाचल प्रदेशनि हंगली मुंनि जायगायाव बेखौ लुगोन आरो बेखौ गनायथि होबाय होनदों एयारपर्ट अथरिटि अफ इन्डिया। आरो एयारपर्ट अथरिटि अफ इन्डियाया 1995नि 1 एप्रिलाव दाजादोंमोन। बेनिफ्राय 7 गोदानै नेशनेल अथरिटि अफ चिप्स रिसाइक्लिं मुंनि मोनसे फसंथान गायसननो नागिरदों आरो बे गायसननो नागिरनाया जाहैबाय गुजरातआव गायसननो नागिरदों होनदों। बे गोनां जागोन नेशनेल अथरिटि अफ चिप्स रिसाइक्लिं, माने चिप्सफोरखौ रिसाइक्लिं खालामनायनि थाखाय मोनसे फसंथान गायसनगोन, बेनो जाबाय गुजरातआव। बेनिफ्राय नुगोन नाम्बार 8आव लादाखआव गोदानै जलिला मुंनि मोनसे टुनेल, हा सिंनि लामा, बेखौ बानायनो थाखाय थिरांथा लाबावबाय होनदों। जलिला बेखौ लादाखआव बानायगोन होनदों आरो बे लादाखनियाव बानायनाय जलिला टुनेला बबेनिफ्राय बबेसिम फोनांजाबगोन होनदों, श्रीनगर भेलिनिफ्राय लेहसिम फोनांजाबगोन होनदों, श्रीनगर भेलि टु लेह। बेनिफ्राय नाम्बार 9 भारतनि हम सेक्रेटारि अजय कुमार भल्ला, बिथाङा जोब्बायमोन बिथांनि टार्मआ। बेनिफ्राय बिथांखौ दा एक्सटेनसन खालामनानै होनाय जाबाय फैगौ 2021 मायथाइसिम आरो बिथाङा थांनाय 2019 मायथाइयाव बिबान लादोंमोन हम सेक्रेटारि, हम मिनिस्ट्रिनि सेक्रेटारि, हम सेक्रेटारि। बिथाङा अजय कुमार भल्ल, बिथांखौ सोंनो हागौ, बेयो फैगौ 2021सिम थासिगोन। बेनिफ्राय नुगोन नाम्बार 10 एडभकेट रहन जेटलि, बिथाङा दिल्ली एन्ड डिस्ट्रिक्ट क्रिकेट एस'सिएशननि प्रेसिडेन्ट बिबान मोनबाय होनदों
सोरखौ होनदों एडभकेट रहन जेटलि। दा बे रहन जेटलिया सासे मुंदांखा, मानो होनबा बिथाङा आगुनि इउनियन मिनिस्टार अरुण जेटलि बिथांनि फिसाज्ला होनदों रहन जेटलि। दा बे रहन जेटलि बिथाङा दिल्ली एन्ड डिस्ट्रिक्ट क्रिकेट एस'सिएशननि प्रेसिडेन्ट बिबान मोनबाय होनदों। दा बेखिनि दिनैनि थाखाय। गुबुन गुबुनखौ नोंथांमोना नेक्स्ट डेआव मोननो हागोन मर्निं समाव, आरो बेनि सिगांनि जेसेबांनाखि पस्ट दं नोंथांमोना बेनि डिसक्रिपसनाव लिंक मोननाय जागोन, आरो नैबे आंनि ब्लग पेजाव जेनाखि वेब बेखौ नुदों नोंथांमोना बेनिबो लिंकखौ डिसक्रिपसनाव होनाय जादों, बेयाव थांनानैबो फरायनो हागोन, नट खालामनो हागोन। बेखिनि एसेनोसै, गोजोन्थों।